Hi guys, खुलुमबाय आंनि बे मदनि ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो लोगोफोर आं दिनै माबा मोनसे खामानि मावनो सानदों मा खामानि आङो बेखौ लायनो थांनि मोनना मोना ओमफ्राय मोनाबाथ' आं माबा मोनसे खामानि मावना फैखासिगोन दिनै आङो मा खालामनाय जायो लोगोफोर आं दा खोन्थाथ'लाय लायला नोंथांमोनहा दा नुलांखागोन लोगोफोर आरो भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय दाबो आंनि बे मदनि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो ना लोगोफोर आं दिनै मोनसे बुस्थु ओमफ्राय सासेखौ लेंलांना थाङा होनदों बियो मानि थाखाय थाङा र' उन्दुगासिनो दंना बेरे फुंजानि ब्लग आरो बेखौ बुद्रु बुद्राबाबो लांगोन आं जेरैखि जाया जेन थेन लांखागोन थांना थाङा दा आङो लेंनि ओमफ्राय मोनसे बुस्थु लायनो नागिरदों मोना मोनाबाथ' आं माबा मोनसेखौ जेने थेने जानला मोनला ब्लग फिसा बानायनानै लाना फैखागोन लोगोफोर जेबो ट्रेनिंबो गैया जेबो सोलोंनाय होननायबो गैया आं जेबो रोंखायाबो आङो नायबाय थाखायोबो खामानिखौ बोरै मावो बोरै दाङो बेखौ नायखायो ओमफ्राय आङो मा गोबाव खालामबावनो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो ओमफ्राय नै नायलांदो नै दाउ फैला गारिया माबायदि नै एखेबारे नै माबानो हाला बोरायजोब्बाय बेसारा मालायनि बायदि थारबो गैया आइसुजुबो गैया मा खालायनो आंनि बे दाउ फैला गारिखौनो जानला मोनला बाहायलाबायना आइखौ मोनथों नायलाय फाग्ला बायदि जानला मोनलासो मानसिया आयौ गावनि गोसो बायदि मा मावलाबायनो गोसो जायो बे मा मावनो थांदोंमोन मा दांनो थांदोंमोन बेनि फारसे बावगारलायबाय मा लायनो थाङामोन बे बाहाय ओमफ्राय बेखौ मा खामानि मावबोखो बे हारसिङैनो नायबाय थाखायोमोन आरोखि बोरै खालायो बोरै खालाया बे दाउ फैला माबाखौ नायबाय थाखायोमोन सासे मानसिखौ बुद्रु बुद्रा लांबाय आं एखेबारे फार्स्ट टाइम आं ओरै नायबाय थानायखौनो ट्रेनिंबो गैया जेबो माबा बेनि थाखाय एक्सपिरियेन्सबो गैयामोन आङो मा खालायनो गोसो जादों नायलाय आङो ओरैबायदि दुखु नांथावना बेफोरबायदि गेसाव गोफोनैसो मिनिथावा बोराबथावानो जाखाया जानला मोनलासो एखेबारे मालायनि बायदि भिआइपिफोर दंनायमोनबाथ' होनबाथ' सोलोंनांगौनाय नङा नै सोलोङाबो मायाबाबो ट्रेनिं गैया ओरैनो बे क्लास बे बिदिनो माबाखौल' एक्सलेटर सारनाय ओमफ्राय ब्रेकखौल' नायबाय थाखायोमोन दै आङो ओमफ्राय नायै ओमफ्राय दिनै अन्नानै माबायदि नुदों आंनि खामानिखौ जेबो ट्रेनिंबो गैया एक्सपिरियेन्सबो गैया ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावसनाफोर प्लिज आं जेबो बेखौ बिदि थांखि लायाखैमोन आरोखि आङो ओमफ्राय थांदोंसोमोन मोनसे मावना फैबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै लोगोफोर ओमफ्राय जानला मोनला गानना थांदों दा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमलायगोन बाय बाय